खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि देरहासार बर' बारायनां 109 बाथि देंखननि बोर आरो निमाहा आरज नों आफा सोरजिगिरि बेखौ सुजुदोंमोन सोदोमस्रि कसारी गेदेरमा बिथाङा थ' आं आरजखौ जागायबाय। नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि साजियोनो गियान आफा फारि फारि साजियोनो गियान आफा फारि फारि नों आफा सोरजिगिरि थायो नों बबेयाव सिरि सिरि नों आफा सोरजिगिरि